अके दा जोंनिया नै आबौआ फंनैसो बुंनांसिगोन आरो मन्दिरनि बिखय बुंना लांदो। खुलुमबाय। उदालगुरि जिल्लानि खैराबारि स्टेशननि खोलाहा 6 किल'मिटार खोला सिनाखना ओनसोलाव हिरिम्बा बाथौसालिया दं। मंगलदैनिफ्राय 25 किल'मिटार, गुवाहाटीनिफ्राय 75-76 किल'मिटार साहा बे ओनसोलाव हिरिम्बा बाथौ सिबिसालि आरो बियो सिनाखना बाथौ महासभानि मोन 27 गामिनि सिङाव दाजानाय हिरिम्बा बाथौसालि। दायो बे सिबिसालियाव सानफ्रोमबो जोंनि धोरोम सिबियारि बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि जोंजों गोरोबनाय धोरोमनि मानसिफ्रा दा फैगासिनो थायो। बे धोरोमसालिया 1972 मायथाइयाव जोंनि ओनसोलनिनो मानव गेदेर ईश्वर चन्द्र बर' होनना बुंनाय सासे सुबुंनि नाजानायाव बे हाफोरखौ लाखिनानै दोननाय जादोंमोन। थांनाय गोबां बोसोर उनाव नाजाथाबनानै 2013 मायथाइयाव लुफुं आफाद मोनसे दानाय जादोंमोन आरो बे लुफुं आफादनि गाहाय आफादगिरिया जादों BTCनि XM लोमस्राव दैमारि आरो नेहाथारिया जादोंमोन रुंसारि जुगेश्वर बसुमतारी। थांनाय 2019 मायथाइनि एप्रिल दानाव नैबे हिरिम्बा सिबिसालिखौ नैबायदि समायना महर होनानै बेखेवजेननाय जायो रायजोनि थाखाय। सानथामनि हाबाफारिजों बेखेवजेननाय बे हाबाफारियाव गुबुन गुबुन थुनलाइ आफादनि माहारियारि आफादफोरनि गेदेमानि अनगायैबो BTCनि बे समनि चिफ मुस्रिगावलां हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवजेननानै जोंनो रायजोफोरनो होलांदों। जों दायो बे सिबिसालियाव जोंनि धोरोमनि बाथौ धोरोमनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि रायजो राजाखौ लाफानानै धोरोमारि लोगोसे हारिमुवारि थुनलाइयारि गासैबो बिथिंखौ लाफानानै खामानि मावनो नाजागासिनो दङ। बेवहाय जों बर'नि मोनबा फोरबो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन फोरबोफोरखौ जों बेवहाय खुङो, जेरै बाथौ सान, बाथौ महामेला आरो जोंनि नैबे सिबिसालियाव जों समाजनि बेले बेजेफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो बेवहाय सिरिबाङै हाबाबो खुंनाय जायो। नाथाय हाबायाव आयेननि बायदियै बैसो आरो मोन्नैबो न'खरनि बिमा बिफा एबा न'खरनि सुबुंफोरनि जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो बुंदों जोंनि सिबिसालियाव लाबोनानै जागायजेनगोन। जोंनि ओनसोलनि बयबो बे हाबाफारिखौ दायो खुङो। जों आसा खालामदों जोंनि साखाथि फाखाथि थानाय बर' हारिनि बयबो गारांसेयै मोनसे गोसोजों जोंनि धोरोमनि जा मावनो लानाय बेवहाय हेफाजाब खालामगोन। जों मोनफ्रोमबो बोसोराव बैसाग दाननि 3, 4, 5 बे अक्ट'आव जों महामेला खुङो आरो बे महामेलानि बिजोङै बर'फोरनि मावनाय दांनाय, मोसानाय, रंजानाय आरो जोंनि बैसागो फोरबोनि सायाव मैखोमै गोसो होनानै बे खुंथायखौ खुंनाय जायो। बेवहाय दानाय लुनाय, एवनाय खावनाय, गेलेनाय रंजानाय गासैबो हाबाफारिखौ जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ लाफानानै जों आर'ज खालामनायनि उननिफ्राय जागाय। बे दिनाव खैजोनसो मानसि जायो आन्दाज? दिनाव जोंहा सानफ्रोमबो मंगलबाराव 27खान गामिनि मोनसे गामिनि आर'ज दोलोआ थाखायो। बेनि अनगायै मथा मथि जायो 1000-1200 मानसि थांलाय फैलाय आरो माब्लाबा बबेबा बिसेस दिनाव बेनिख्रुइबो बांसिन जायो। होमबाबो 1000-2000-1000सोआ मेक्सिमाम माने थाखायो। ओरैनो मा बाराव बन्द थायो सप्तायाव? बन्द हिसाबै सानसेबो बन्द गैया। सानसे बन्द गैया? जोङो फुंबिलि 7टानिफ्राय मोनाबिलि 7टासिम आरो ओमफ्राय
जोंहा मंगलबार सानाव उम बायजोनि सिबियारिफोरनि थाखाय जोंहा फैनायनि जुदि गोसोब्ला बिथांमोना एसे थाब फैनानै बाहागो लाफैनो हायो। ओमफ्राय फुंनि 7टायाव खुलिगोन हरनि 7टायाव बन्द जागोन ओरैनो बार आरो बारा खुनु बन्द गैया फैनो हागोन सप्तायाव 7 दिन आसार दाननि आमथि फोरबोआव इफोराव बन्द थागोन ओरैनो बाखि खुला फैनो हागोन खिथानायनि थाखाय खुलुमबाय आं